खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि नैबे मिसेस नार्जारी चेनेलावहाय फिन खेबसेबाव बरायहरफिनबावनाय थाबाय। ओमफ्राय जों दिनैहाय आं हासबेन्डजों आंजों आरो डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव थांनो नागिरदों। मानोना बिनिफ्राय जोंहा मोनसे इनभाइटेसन मोनदों आरो बेवहाय जोंहा बर' आयदानि आरो बर' बिफाननि मोनसे आलादायै न' बिल्डिं लुफुंनाय जाबाय। दा बेखौनो इन'ग्रेसन खालामनो नागिरदों। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बे बिल्डिंसिम थांग्रा लामाखौ बेखौबो फाउन्डेसन खालामगोन आरो बे मोननै हाबाफारि मावनो लादों। दा बेनिफ्राय बेवहाय बे लामाखौ फाउन्डेसन खालामगोन नैबे बिथांनि आसाम बिधान सभानि स्पिकार बिस्वजित दैमारिया। ओमफ्राय न' बिल्डिंखौ इन'ग्रेसन खालामगोन बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा आरो जोंबो दा बेवहायनो बाहागो लानो थांगासिनो दं आरो ओमफ्राय नोंथांमोनहाबो लोगोसे थौफादो। आंबो डिब्रुगड़ इउनिभारसिटियाव थांफेराखै, एबारावहायसो थांजेननाय जागोन। दा नोंथांमोनहाबो जुदि इन्टारेस्ट दंबा नायनो थौफादो। ओमफ्राय नै जों दा सौफैबायबो आरो कम्पाउन्डआव सौफैबाय। ओमफ्राय दा फैनानै जोङो बिराद मोजां मोनफैबाय आरो एरिया बिराद गुवार, ओमफ्राय बिफां लाइफां बिराद मोजां मोनफैयो आरोखि। साफाथारबो जायगायाबो, ओमफ्राय नायनो मोजां आरो लामा सामा एकदम डिसिप्लिन नुथारदों आरो जोङो दा बेखायनो जोङो एसे नायग्रोलाबायनोसै होननानै टाइमा एसे दंबावो नालाय नायग्रोलाबायनोसै होननानै नायगासिनो दं आरो। ओमफ्राय नै जों बर' मानसिफोरबो एसे नुहांबायबो आरो ओमफ्राय मानसिफ्रा दा जाथ'वाखै नालाय एसे जमा बिदिनो थाथ'नानै दङ। दा जोंबो बिदिनो एसे जायगाफोरखौ आरो नायलाबायबावनोसै। ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय जोंनि बे बर' फरायसाफोरनि थाखाय बिराद गोजोनथाव खौरांबो जाहैबायना बियो। दा जोंहा आलादायै दा सोलोंसालि मोननो हाबाय। ओमफ्राय जों दा नैबे बिल्डिंखौ जोंनि बे बर' बिफाननि न'माखौ नायफैग्रोबाय आरो नोंथांमोनाबो नायदो। बिराद गिदिर आरो बिराद मोजां बानायदों। सिङावबो जों नायग्रोखाबाय, बिराद मोजां जादों आरो सिङावबो बानायनाया। ओमफ्राय एरियाथ' बिराद मोखांथिंबो ब्लां ब्लां, बिराद मोजां मोनदों आरो जों सफैनानै। जों दा नै डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि गेस्ट हाउसआव फैग्रोबाय। जोंबा बेहाय ब्रेकफास्ट जानो लेंहरदों आरो बेहाय हाबग्रोनोसै। उखैबायबो ना जोङो, फुङावनो फैदोंमोन नालाय हाबनाय नायनोसै बिसोरनि गेस्ट हाउसआव। जों दा ओमफ्राय साहा लोंनानै फैफिनबाय आरो साहा लोंनाय मानायखौ आं देखायबाय थायाखिसै। दा नै जागौ जानोबो गिलायलांबाय बे जायगायाव फैबाय आरो जोङो। दा बे लामाया बेनो आरो जों मोजाङैबो देखायनो हायाखिसै। बेखौनो नायदो जे बेजोंनो आरो लामाया थांगोना। दा फाउन्डेसना बेवहायनो जागोन आरो। बै मा जायगामोनलाय बे थांनाया? ল'ৰাৰ লগত বড়ো ছোৱালী বিয়া দিব, বড়ো ল'ৰাৰ লগত কেঁচুৰী ছোৱালী চলি আছে। जुरिजेननाय जासिगोन। दा बे हाबाफारियाव बिटिसिनि थामहिनबा बिटिआरनि चिफ बर' बिथाङा बिल्डिं गोदानखौ बेखेवनानै होगोन आरो बे बिल्डिंखौ सिगां बिटिसि सरकारनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा राङारि अनसुंथाइजों लुफुंबोदोंमोन।
आरो लोगोसे बे हाबाफारियाव आसाम सरकारनि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथाङाबो गाहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो बिथाङा बर' डिपार्टमेन्टसिम नांजाबनाय खुंनाय खामानिखौ बेखेवजेनगोन आरो बे हाबाफारियाव बर' कसारि अट'नमास लोगोसे दिब्रुगढ़ नार्जारी बिथाङा बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनिसै साबसिन थामहिनबा जौगा मानथाखोनि डिपार्टमेन्टनि आलादा बिल्डिं जों मोननो हासिगोन बेनि थाखाय आङो गिबियावनो BTC सरकार थामहिनबा BTR सरकारखौ बर' थुनलाइ आफादनि जानानै साबायखर जासियो आरो लोगोसे डिब्रुगढ़ मुलुग सोलोंसालि आरो बेहाय लोगोसे बर' कसारि अट'नमास काउन्सिल आरो सनुवाल कसारि अट'नमास काउन्सिल लोगोसे बर'नि माहारियारि आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद जाय बिथांमोननि नाजानाय दाबिनाय आरो मावसोमनायजों दिनै जों डिब्रुगढ़ मुलुग सोलोंसालियाव बर' बिफानखौ मोनसे मोजां थासारि ডিব্ৰুগড় ইউনিভাৰ্চিটিৰ এটা বড়ো ভাষাৰ উচ্চ শিকাৰ কাৰণে বা পঢ়াৰ কাৰণে যিটো বিল্ডিং কনষ্ট্ৰাকশ্যন ইতিমধ্যে আজি সম্পূৰ্ণ কৰি উঠিছে আৰু খন্তেক পিছতে এইটো মুকলি কৰা হ'ব গতিকে ইয়াৰ জৰিয়তে ভৱিষ্যতৰ দিনত আমাৰ অসমৰ অন্যতম শক্তিশালী খিলঞ্জীয়া জনগোষ্ঠী বড়োসকলৰ যি ভাষা এই ভাষাক আমাৰ অসমৰ সকলো ৰাইজে অধ্যয়ন কৰাৰ কাৰণে পঢ়াৰ কাৰণে এটা সুন্দৰ সুযোগ পাব ইয়াৰ জৰিয়তে ভৱিষ্যতৰ দিনত অসমত বসবাস কৰা প্ৰত্যেকটো জাতি জনগোষ্ঠীৰ যিটো সমন্বয় সদ্ভাৱনা আমাৰ ভাষা সাহিত্য সংস্কৃতিৰ জৰিয়তে শক্তিশালী কৰাৰ কথা আমি যিটো কৈ আহোঁ এইখিনি ক্ষেত্ৰত এই অনুষ্ঠানটোৱে যথেষ্ট উল্লেখযোগ্য ভূমিকা ল'ব বুলি আমি আশা প্ৰকাশ কৰিছোঁ ভাষাৰ ওপৰত যে বড়ো ভাষা শিকা যি কেইদিনমান আগত শুনা পাইছোঁ তাৰ বিষয়ে কি অৱস্থা আছে এইটো বড়ো সাহিত্য সভা আৰু বড়ো অট'নমাছ কাউন্সিল তেখেতসকলৰ উদ্যোগত আৰু আমাৰ সোণোৱাল কছাৰী স্বায়ত্তশাসিত পৰিষদ আৰু সোণোৱাল কছাৰী জাতীয় সংগঠনসমূহৰ সহযোগত আমাৰ বিশেষকৈ উজনি অসমৰ ডিব্ৰুগড় তিনিচুকীয়াত বড়ো ভাষা মাধ্যমৰ কেইটামান চেণ্টাৰ এইটো আৰম্ভ কৰাৰ কথা আছিল কিন্তু বিগত সময়ত আৰম্ভ কৰা সময়খিনিত যিহেতু কৰোণা পৰিস্থিতি আহি পৰিলে যাৰ কাৰণে আমি আৰম্ভ কৰিব পৰা নাই এতিয়ালৈকে খুব কম দিনৰ ভিতৰতে চিটুৱেশ্যনটো ভাল হ'লে আমি সেই চেণ্টাৰকেইটা আমি আৰম্ভ কৰাৰ কথাও আমি ভাবিছোঁ मानिजाथाव आसाम विधानसभानि स्पिकार मानव गेदेर बिश्वजित दैमारि बिथां BTRनि चिफ प्रमोद बर' बिथां डिब्रुगढ़ विश्वविद्यालयৰ सन्मानीय उपाचार्य महोदय रेजिस्ट्रार महोदय आमार चेयारपार्सन बाइदेव सोनोवाल कसारी अट'नमास काउन्सिলৰ चिफ नार्जारी डाঙৰীয়া आमार निखिल बड़ो ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি আৰু লগতে ইয়াত উপস্থিত আমাৰ সকলো আমাৰ অতিথি তথা ৰাইজ নতুন বিল্ডিং আমি মুকলি কৰিবলৈ গৈ আছোঁ সেই বিল্ডিঙলৈ সংযোগী যি পথ সেই পথটো আজিৰ পৰা কাম আৰম্ভ হ'ব আৰু ইয়াৰ শুভাৰম্ভ কৰিব আমাৰ বিধানসভাৰ সন্মানীয় অধ্যক্ষ শ্ৰীযুত বিশ্বজিত दैमारि ডাঙৰীয়াই গতিকে তেখেতক আমি প্ৰথমে এখন আৰণেৰে আদৰণি জনাইছোঁ ডিব্ৰুগড় বিশ্ববিদ্যালয়ৰ বড়ো বিভাগৰ তৰফৰ পৰা আৰু এতিয়া লগে লগে এই কাৰ্যসূচী আৰম্ভ কৰিবলৈ অনুৰোধ জনাইছোঁ চলো ময়ে কৰিম আৰু নহ'লে লেট হৈ যায় বিল্ডিং যিহে কৰি থৈ দিছে যেতিয়া ঈশ্বৰৰ নামত জ্বলাব উপায়টো নাই দামনো শুকানাंगौ দাম দিলে সিফুংপুৰা দামাখै বেছি দাম দামে হ'লে মানে লেট লাগে Dale, eকেবাৰে dale. হাত ভাল এই ৰাস্তাইদি যিয়ে নাহক চবেই জ্ঞানী হৈ গুচি যাওক
বঢ়িয়া ঠিক বঢ়িয়া বৰ ভাল কথা ক'লে দেই এই ৰাস্তাতে যি আহক বিহানী হৈ যাম লৰি বাবৰা দে খবৰটা দিলা ভাই ইয়াতকৈ পবিত্ৰ আৰু নাই পিঠাটো জইণ্টলি কাটি দিয়ক আপোনালোকে মই কওঁনি ini banding arsitektur